Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा finally नोंथांमोन थाखाय गोदान साख्रि सफैबावबाय आसाम स्टेटनि बेनो जाबाय मण्डल दा सेलारि मोनगोन 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 नोंथांमोना मोनगोन आरो बिनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 30 अक्ट'बरसिम आरो बे अफलाइनसो एप्लाइ अनलाइन जानाय नङा अफलाइनसो खालामनांगोन गोदान साख्रि हिसाबै ग्रेड 3 आव दा बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोननो हागोन आरो बे भेकेन्सिया फैदोंमोन दरं डिस्ट्रिक्टनिफ्राय दा बेखायनो जों नायनोसै फैदों अफिसियेल नटिफिकेसन दा बे अफिसियेल नटिफिकेसनाव मा बिनाय दङ नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायजोब भिडिअखौ स्किप खालामनाङा नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ बेनिफ्राय जोंहा फार्स्टनि अपसनावनो क्लिक खालामदो बेनिफ्राय HSLC रिजाल्टआ नोंथांमोना 23 सेप्टेम्बराव मोनसे आपडेट मोननो हागौ सिएम सारनिफ्राय देन बेनिफ्राय जोंहा एप्लाइआ हाउ टु एप्लाइ होनोब्ला अफलाइनसो नोंथांमोना खालामनांगोन बेनिफ्राय लास्ट डेटआ 30 अक्ट'बरसिम थागोन बेनिफ्राय PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला डिसक्रिप्सनाव दङ आरो एग्जामा 100 मार्क्सनि जागोन 3 आवार्स एबा 3 घन्टा नोंथांमोना टाइमखौ मोननाय जागोन आरो एडमिट होयोब्ला आपडेट मोनगोन बेनिफ्राय साबजेक्टआ इंलिश दङ एसामिस दङ जीके दङ बेनिफ्राय एप्टिट्युड दङ बेनिफ्राय नलेज अन सार्भे एन्ड सेटलमेन्ट दङ 100 मार्क्सनि एग्जाम जागोन बेयाव लोगोसे प्रेक्टिकल टेस्टबो थागोन नाथाय नेगेटिभ दंना गैया बेयाव जेबो होनाय गैया देन बेनिफ्राय पस्टआ गासै 16 दङ ग्रेड 3 मण्डल पस्टआव आरो बेनो जाबाय आनरिजार्भआव 7 दङ नाथाय ST गैया अब्लाबो आनरिजार्भआव इलिजिबल जागोन जायफ्रानिखि नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबो देन बेनिफ्राय बैसोआ मिनिमाम 18 इयार्स मेक्सिमाम 40 इयार्स जेनेरेलाव नाथाय ST हिसाबै 45 इयार्ससिम नोंथांमोना बेयाव इलिजिबल जायो दा जायफ्रा इलिजिबल जायो नोंथांमोना बे मण्डल पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ जों बेखौ नायनोसै दानिया फैदो 10 पास जानांगोन नोंथांमोना HSLC पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय आदार क्वालिफिकेसन होनाय लोगो लोगो 6 मान्थ्स जोंहा डिप्ल'मा थायोना RCCC ट्रेनिं होनाय थायो गुवाहाटीनिफ्राय लानाय जानांगौ नोंथांमोना दङब्ला बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय 6 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट थाबावनांगोन होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन बेयाव जेनेरेला रावबो खालामनो हानाय नङा जायफ्रा डिप्ल'मा लानाय दङ मण्डल लेभेलाव अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना अफलाइन हिसाबै एप्लाइ खालामनो हासिगोन दा नोंथांमोनाथ' एड्रेसखौ मिथिखाबाय स' नोंथांमोना नायदो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैबो डिटेल्सखौहाय बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट होयोब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायनो दाबाव नेक्स्टआव दा एप्लाइखौ नोंथांमोना बेयाव खालामनांगोन एड्रेस दङ स्टेन्डार्ड फर्मआवहाय नोंथांमोना फिल खालामनानै स्पिड पोस्ट एबा बाय पोस्ट नोंथांमोना एनभेलपाव सोनानै हरबानो जाबाय दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि आपडेट मण्डल साख्रिनि बेनिफ्राय गोदान लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोना नेथ'दो माखासे साख्रि फैगासिनो दङ APDCL फरेस्ट दङ